তিনি টিপ্রা মঠাবাই রিংজাক এডিসি আমসাইনো 12 ঘন্টাनि বন রিংমানি অবনো কারণ টিপ্রা সারকनि अस्तित्व लड़ाई जोङो हा साखानि कमरि थांनायका आबोनि बागैनो ग्रेटार टिप्रा लेन्डनि बागै जों दिनै अ दाबिनो जों जेसेबांनो जों साक्सेस मा खायनाय खालाय माय हांगांके टिप्रा सारकनि बिरमान बजागा थांनाय सावगैनो आबो जों निजेबो सिलिया तेरक कमटे कमरि थांसिनायका आबोनि बागैनो जों दिनै सेपारेट स्टेट ग्रेटार टिप्रा लेन्डनि बागै केन्द्र सरकार खोनासिथों अबोनि बागैनो जों दिनै अ लामा कासमुं 12 घन्टानि बागै जों बन मारिं बुबा गाराने बिसिंते ग्रेटार टिप्रा लेन्ड मा मानसुङा बुबा हे वान सुमु लुकरंगा ताम थानाय नायदि बबाग्रानि बिसिंतै सम्भव बुंनाय बाहायके हंगांके आबो जों ताव सातायख्लायो असम्भव जिनिस बरकनि थानि कुनु क्रै सम्भव न असम्भव बुंगो कुन समयो फियाबा ताव वानसुगै नायखांके अब भारतनि पवित्र संविधान 2 এবং 3 धारा मुताबिक भारतवर्षआव गोबां राज्य कटाल खाजागै दङ हागे जोंबोथ' भारतनि नागरिक त्रिपुरा राज्य कायसे भारतनि कायसे चिकन कायसे राज्य रमनि ताबुक झारखंड बिहारनि कागै झारखंड नङै मानो उत्तर प्रदेशनि कागैनो उत्तरांचल खायजागो छत्तीसगढ़ राज्य कटाल फायो नागालैंड राज्य कटाल खाजाका मिजोराम राज्य कटाल खाजाका मेघालय राज्य कटाल खाजाका आबो बेबाकनो भारतनि पवित्र संविधाननि 2-3 धारा मुताबिक खाजागो हंके ताबुक त्रिपुरा राज्यनि क्षेत्रे जेता सेपारेट स्टेट सांलाय दंमोनि त्रिपुरा मथासिमि सेपारेट स्टेट सान्या त्रिपुरा मथनो कारिबो ते गुबुन रिजनल पलिटिकल पार्टी गोबां सानाय दङ हंके भारतनि पवित्र संविधाननि मुताबिक भारतवर्षआव कताल राज्य खाजागै दङ त्रिपुरा राज्यनि क्षेत्रे आबो तामने असम्भव बुंनाय अब कुन दिन असम्भव बुंया तामुखे चीनी अजे चबा हायकबा आन्दोलन जों मनो जारिमाना रखनाय निजिन मानथायनो निजिन अधिकारनो निजिनो सानिमानाव अबंका गणतन्त्रनि राज्यनि बिसिंतैनो अब सम्भव बुंनाय अमहायनै ते बुबाग्रानके साधारण बरगिया सारा पृथ्वीयावनो बुबाग्रानो जतनो सिनिवो बुबाग्रानि बिसिंतै अब कुन दिन असम्भव नै वानसुगैसे मायामो ओंनाय ग्रेटार टिप्रा लेन्ड तामखिबो तिनि याबा खानांनाय खानायाबा सनिंनाय असुते समयनि सिमिसे बेबदा नंनाय अब ओंनाय 100% आवनो ग्रेन्टेरिं हिसाबै नर सिरखंमानि बिसिंतै तिनि जे सिरखंमानि दिल हास्ति उनाव खरंनो यासा खयांगो नर ताम ना जबा तो मा खायनाय जों सिरिकनाय सिरिगैबो दङ चिनो खरंनो खानायांके जों बंनो बाहायते चिनो खरंनो खानारिनाय आबो चिनि थानि ताबिज दङ नांगांके जों इन्डिपेन्डेन्ट पिरियडनि बागै जों सारा त्रिपुरा राज्य बन्दिंनाय हायकेबा हादाय कतनो जों तेवासे कासुपिनाय ताङै खानाय यकनाय बरक दिल्ली आसुगै दंखानो चिनि खरंनो जों बंनो खानानै बागै जों व्यवस्था खालामना थाङै दङ हामबाय थानाय 3-4 बोसोर सिगांगे आतेतिनि बुखाखै सेपारेट स्टेट नो टिप्रा लेन्ड सानमानुका 11 दिन कासुमानि आबुरबो हयनो मानलियानो हनिमानका बा मानखा हनका वाइसे तावकतो मालियानो हनिमानो आप्रबो 11 दिन आसुबैसे दिल्लीनि 11 दिन आबो खलायखा बरमुरा हाते जोंबो सालसा जोंबो आईपीएफ दिनो दंमोनि जोंनो कासनाय रगाबो जों इन्डिपेन्डेन्ट पिरियडनि बागै जों खलायमानि अनिर्दिष्ट कालनि बागै आफुरो फियाबा 11 दिन जेराव थांनाय पार्टीनि तो कायसे सुप्रिमो दङ से सुप्रिमो आफुरो तामो सालायखा आबो बिसिनि कक्ट जोंबो सायमाना नासे कगिया तामखेबा कबि ककनो बरगो साका जों नरकनो सेपारेट स्टेट टिप्रा लेन्ड रिनाय तामखेबा आबो सालसानि प्रसेस या आबो अनेक प्रसेस खायना नांगो हागे जों आफुरो टिप्रा सारक बरक काहाम नेता काहामनि बागैनो तिनि बीजेपी रकनि ककनो हायकेबा भारत सरकारनि ककनो जों वानसुगै जों आफुरो जों 11 दिन बिसिङो जों आफुरो जे रुट ब्लक खायमानो जों रसाय नानानि नांगो फियाबा जोंनो बेलायनो अरै परेके थोंका सरकाराव फायका 2018 विधानसभाव आईपीएफ बीजेपी जुटमिलि सरकाराव फायका फियाबा सरकाराव फायमानि यागुले बंनो बरक जोंनो फुटबल थंमा हाके बरक थोंका फियाबा आबो चिनो कायसे शिक्षा जोंगो जों थोंजाका तावा आमहाय थोंजाकनान ते जरा जों बंनो रेगला खायसे सिनेमंकिसो सासुरि
Ani mung Bisram Deborma ang Sikla Bodol YTF aroni ang agi Prakton Central Secretary. Hambai.